जफादङ साबा आइजोआ फिसा दारिमिननि गेजेरजों गावनि थांना थानायनि राहा दिहुननानै लानो हादों। आथिखालाव सरकारि साख्रिजोंल' सुबुङा गावनि थांना थानायनि राहा लामाखौ लानो हायो बे नङा। सरकारि साख्रिनि अनगायैबो जिउनि थांना थानायनि राहा लामाखौ गोबां खामानि मावनायनि जोहैबो दिहुननानै लानो हायो। नंगौ, बाक्सा जिल्लायाव साबा आइजोआ गावनि थांना थानायनि राहा लामाखौ गावनो गाव दिहुननानै गुबुन आइजोफोरनि थाखाय बिदिन्थि जानो हादों। बाक्सा जिल्ला जफादं हालाम सेरं सनापुरि गामिनि साबा आइजो फारियै बिरला बर', सबिता बर', जुनु बसुमतारी, दमन्ति ब्रह्म आरो महिमा बसुमतारीया गावनि गामियावनो गय दनायखंनि दारिमिन फसंनानै गावसोरखौनो रांखान्थि बिथिङाव गोख्रों खालामना लानो हादों। 2023 इं मायथाइयाव सुदेमस्रि दाखुवा उद्योग मुंजों जागायनाय बे दारिमिनाव बिथांमोना गय दनायखंनि थोरसि, प्लेट, सामुसफोर बानायनानै बरपेटा र'डआव फानहरनाय जादों होननानै फोरमायो आरो दान मोनसेयाव दारिमिननिफ्राय दिहुनथायखौ फाननानै 30 निफ्राय 40 रोजा रां खामायनो हादों होननानैबो फोरमायदों। सरकारनिफ्राय जेबो रांनि मदद मोनालासे बेंकनिफ्राय रां दाहार लानानै दारिमिनखौ सालायबाय थानाय सुदेमस्रि दाखुवा उद्योगनि सोद्रोमा दमन्ति ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला दारिमिन सालायनायाव मोब्लिबा थांलाय फैलाय जोबोर जेंना होबोदों। मोब्लिबनि जागायथाया मोजां जायोब्ला दारिमिनखौ सामलायनायाव मोजां जागोन। लोगोसे सरकारा रांखान्थि बिथिङाव एसे मदद होनायमोनब्ला दारिमिनखौ फेहेरबावनानै मोजाङै सालायलांनो हागौमोन होननानै बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायदों। जोङो 2023 निफ्राय आगस्ट मासनिफ्राय जागायजेनदों। बे जायगानि मुङा सेरं सनापुर। साबाजों लोगो नांनानै बे कम्पानिखौ बानायनाय जादों। ओरैनो बेयाव मा खालामनाय जायो? बहाय थोरसि बानायनाय जायो, प्लेट बानायनाय जायो, ओमफ्राय सामुस। बे बानायनाय जि माने प्रडाक्शनखौ बहा फानहरनाय जायो? जोङो बरपेटायाव साप्लाय हरनाय जायो। बे गय दुनायखंफोरखौ बनिफ्राय बुथुमनाय जायो? जोङो गामियारि स्टकनिफ्राय लाबोनाय जायो। बायनानै लाबोयो नामा? बायनानै लाबोयो। जि बानायनाय प्लेट बा थोरसि बेफोरखौ बेसेबां रांफ्राव फानहरो? बेफोरखौ जोङो डिसआव थोरसियाव जोङो 2.5 आथोना करि, ओमफ्राय आरो प्लेटाव 2.5, ओमफ्राय आरो सामुसाव जाबाय 3 2. सानसेयाव बेसेबांसो प्लेट थोरसिफोरखौ दिहुननो हायो? सानसेयाव ओरैबायदि जेनेबा लाइननि प्रब्लेम गैयाबा बेखौ जोङो सानसेयाव 4 घन्टायाव थोरसिखौ बहननाय जायो 125 हायो। ओमफ्राय एखे माबायाबो प्लेटाबो बिदिनो 125 जायो। ओमफ्राय सामुसासे 200 300 ओरैहाय जायो आरो 4 घन्टायाव। लाइननि प्रब्लेम नङाबा हायो। ओमफ्राय लाइननिया समाव लाइनाबो प्रब्लेम होयो नालाय सानसेयाव बहाबा 1 घन्टा बिदिबो मावनांगौ जायो आरो। बे कम्पानि जि बहायनायनि थाखाय फैसा गिबियाव बनिफ्राय मोनदों बा ना नोंसोर गावसोरनो? जों बिदिहाय गावबा गावनो लायाखै, लननिफ्राय लानाय जादों। बेसेबांसो लन लानाय जादों? 5 लाख। सरकारनिफ्राय जेबो साहाय्य मोनाखै? गैया, मोनाखै जोङो जेबो साहाय्य। सरकारखौ जों बिदि खावलायनो सानदों, माने जोंनिया बहुत लाइननि प्रब्लेम जायो, लाइननि खस्थ' मोनदों। लाइनखौ एसे जोंनो सहाय होबालाय मोजां मोनगौमोन आरो। बिदिनो एसे हादों आरो आगोलनिसाय कम्पानिखौ सालायनानै। मासाव गासैजों साबाजों 30,000 बिदिहाय मोननाय जायो आरो। गासै बोसोरसेयावनो खालामबाय थानाय जायो प्रडाक्शनखौ। बे प्रडाक्शन खालामनाय मुवाफोरखौ बहा साप्लाय हरो? जों बरपेटायाव साप्लाय हरनाय जायो। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट।
नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।